बे अरुण'दयनि बिसया बियो नंखायसो आरो आङो बेहाय जेबो लोब्बा गैया। बेसेबांसो लांदों फैसा? 600 लांदों। मा होनना लाङा? बे अरुण'दयआव फैसा मोनगोन होननानै लांदों। हेलौ लोगोफोर, आं भिडिअ खालामैया गोबाव जाबायमोन। मानो होनोबा देहाया थिग गैयामोन, गगा मोनदों, एसे लोमजानानै दंमोन। दा अरुण'दयनि सामफ्रामबो दावराव जालाबाय थागासिनो दङ। मादैमोनहा, आबैमोनहा, सोरबा आयंमोनहा थाखा हरनानैबो अरुण'दयआ दासिमबो जायाखैनो। हाजिरा मुजिरा मावनानै थिनानै दोननाय थाइसे थाइनैबाबो हरदोंमोन बाजैमोनहा, मादैमोनहा, हनै आयंमोनहा। नाथाय हनै खालामनानै होग्रायाबो दा जेबो बुंनो हायाखिसै। दालालसो ओंखारबावबाय, दालाल। अरुण'दयनि दालाल ओंखारबावबाय। मानो बेफोरबायदि दालाल माबानांगौ? बर'जों बर' सोबनानै मानो जानांगौ? जेन'बा गामियाव मोनाखै, बानायनानै हो। सोरबा मोनबाय, सोरबाया मोनाखै। बेफोरबायदि माबायोबा मेगन सालायनाय जाया होनबा? बिदा फंबाय, जेन'बा बिब' बिनानावजों बानायनानै होनांगौ। मानो दालाल ओंखारनांगौ? थै सोबनानै जानायसो जायो बिदिबा। जेन'बा नोङो हाजिरा मुजिरा मावनानै खामायनाय रांखौ हरबाय मादैमोनहाबो, आबैमोनहाबो, बाजैमोनहाबो। मोननांगौना, मानो मोननाङा? गभर्नमेन्ट रुलावथ' दङ बयबो मोनजोबनाय, मोननांगौ। 1500बाबो, 500बाबो, बा 400बाबो, 300बाबोथ' गभर्नमेन्टनि थाखा। रावबो होनाय नङा, बेयो गभर्नमेन्टसो होनाय। जेरखम जोङो बहर होयो, गावनि बेसेन गोनां बहरखौ होनानै नोङो जेनेबा थाइसेबो थाइनैबो नोङो अरुण'दयआव थाखा मोनाबा, बा न' गंसेखौनो मोनाबा, बयबो दुखु जाखागोन ना। बे अरुण'दयनि बिसया बियो नंखायसो। अरुण'दयनि जाथायखौ नायलांदो दा लोगोफोर। मिडिया लेंहरलायनानै मादैमोनहाबो बुंबाय, जेन'बा बिसोरबो हाजिरा मुजिरा मावनानै थाखा मोननाय, बेखौ बेखिनि थाखाखौ बिसोर हरबाय, बिसोर जा बिदों बेखौ हरबाय। नाथाय मादैमोनहा साक्सेसफुल जाफुङाखै। नायलांबानो जाबाय भिडिअखौ। बे अरुण'दयनि बिसया बियो नंखायसो आरो आङो बेहाय जेबो लोब्बा गैया। सासे बाजैयाथ' बुंबावदों, आं नङा, जोंनि माबा नङा होननानै, बे थाखा खांग्रा माबाग्राखौ। खिन्थु नोंसिनि डिपार्टमेन्टनि मानसि, आंनि डिपार्टमेन्टनि मानसि होननानै बुंनानै लाबावदों। खिन्थु ओमफ्राय दा दायआ सोरनाव गोलैदों? पाब्लिकखौ थगायनानै। मानो थगायनो मोननांगौ अरुण'दयखौ? बयबो मोनजानांगौ, मोनलोंनांगौ। थाइसेबाबो थाइनैबाबो। सिबायफोर आजां गाजां हाजिरा मुजिरा मावनानै 100 200खौ जमा खालामनानै दोनथुमनाय थाखाखौनो नोङो हरनानै जुदि नोङो लेखा बानायसे बानायनायाव जुदि मोनाबा सोरहा दि खारजा जानांगौ? बयबो आबै, आबौ, मादै, आनैमोनहा गासिबो मोनजोबगोन ना। मानो मोननांगौ? सरखारनिफ्राय मोननांगौ। जे जों बहरखौ होयो मानो मोना? मोननांगौना, मोनथारनांगौ। मिन्थिखांनानै जेनेबा फैसा लांनानै बै सासे मानसि सुमित्रा होननायनो हैदों आरोना। ओमफ्राय बियो बे अरुण'दयनि बिसया बियो नंखायसो आरो आङो बेहाय जेबो लोब्बा गैया। अरुण'दय सामफ्रामबो अरुण'दयनि दावराव। हिनजाव, मादै, बाजै, आबैमोनहा। नाथाय अरुण'दय माबाग्राफ्रा, अफिसाव थाग्राफ्रा ओरैनो थगायगासिनो दङ नै। दा थाखा खांनानै लांबाय, मादैमोनहा बेसेबां दुखु दासिमबो जायाखै जाहैदों। मादैमोनना खाङो लाङो, नाथाय दा थाइसेबो थाखा हाबाखै। मान्थलि हाबो अरुण'दयआ, सोरनावबा 1500, सोरनावबा 2000, सोरनावबा 600, सोरनावबा 700 बिदि हाबो। दा बे बुस्थुखौनो माखासे सुबुङा दालाल सोलिनानै दं आरोखि। जाहाथे दालाल सोलिनाया जोंनि बर'जों बर' थै सोबनायखौ गारदो। अननानै बानायलायनानै हो, बेखौ खावलायो आरोखि जों पाब्लिक जानानै। जाहाथे बेफोरबायदि थगायलायनानै जेबो मुलाम्फा गैया। नोंहासो मुलाम्फा जागोन दे थगायनानै जानानै। बैसोर हरग्राफ्रा बेसेबां दुखु। सिबायफोर थाइसे थाइनै खामायनानै हाजिरा मुजिरा मावनानै थिनानै दोननाय 100 200 बेखौनो हरबाय। जुदि नोङो थगायनानै लाङोबा पापआ सोरनाव दं?
नोंनाव थागोन ना थगायनानै लांग्रानावनो